डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस क'क्राझारनि बानजायनायाव मुलुगनां आदार रैखाथि सान फालिदों। दिनै मुलुगनां फुड सेफ्टी डेखौ डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस क'क्राझारनि मावख'आव फालिदों। गोग्गो सावस्रि लाखिनो आरो जानायजों सोमजिनाय बेमार आजारफोरनिफ्राय रैखा मोननो फुड एन्ड एग्रिकालचार अर्गेनाइजेशन आरो वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशनजों दैदेनजानाय मुलुगनां आदार रैखाथि सानखौ लोब्बा लाखिनानै देग्लाय फुड सेफ्टी प्रिपेयार फर आनएक्सपेक्टेड टीमखौ लानानै 2024 मायथाइनि मुलुगनां आदार रैखाथि सानखौ फालिनाय जादों। बेबायदिनो देग्लाय गिबि खेबनि थाखाय डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस क'क्राझाराबो ICDS नि सुपारभाइजार वार्कारफोरजों लोगोसे माखासे फरायसुलिफोरखौ लाफानानै आदार जानायनि सायाव माखासे सांग्रांथिनि सायाव सावरायमेल लानाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझारनि ADC कबिता डेका, लोगोसेयैनो बाहागो लायो नेशनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसनि कोअर्डिनेटर चक्रमणि ब्रह्ममोनहा। हाबाफारियाव बाहागो लानानै ADC कबिता डेकाजों लोगोसे हाबाफारिखौ सामलायनाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट फुड सेफ्टी डिपार्टमेन्टनि डिजिगनेटेड अफिसार बिलिफ्रां ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाबाफारिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिहोयो। हाबाफारि हिसाबै जोङो दिनै वर्ल्ड फुड सेफ्टी डे बे 7 जुन 2024 जों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बे आन्दाराव आंनि डेजिगनेटेड फुड सेफ्टी अफिसारनि आन्दाराव आरो बेखौ जोंहा जेरै कमिशनार अफ फुड सेफ्टी आसामा डाइरेक्सन होनाय मथे जोङो प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो बेबायदि पालन खालामनानै दिनै ओंखारदों आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो आङो जानानै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जों दिनै ICDS डिपार्टमेन्टनि वार्कारफोरखौ लानानै सुपारभाइजारखौ लानानै आरो माखासे स्टुडेन्टफोरखौ लानानै आरो बेनिफ्राय जोंनि डक्टर आरो बेनिफ्राय जोंनि बे बिजनेसमेनफोर लानानै जों गासिबो फ्राय मोजाङैनो मिटिंखौ खुंदों आरो बे मिटिं खुंनायाव जोंहा ADC बायदेव कबिता डेका बिथाङा दिनै जथेस्थ' हेल्प होदों ओमफ्राय आरो बिथांनि बे मोजां भाषण लाखिनाय बा मोजां मोनसे एडभाइस होनायनि थाखाय जोंहा मिटिङाव नुजाफैनाय मानसिफ्राबो जथेस्थ' मोजां मोनदों आरो एवारनेस फुड सेफ्टीनि बिखय जिहेतु जोङो एवारनेसखौ होबाय थायो ससाइटियाव बा समाजनि गेजेराव आरो बिनि गेजेराव जोंहा जे क'क्राझाराव जोंहा जथेस्थ' जोङो होबाय थायो बेखौ आरो नैबे जोंहा वर्ल्ड फुड सेफ्टी डेखौ मानिनायजों लोगोसे जोंहा नैबे फुड सेफ्टी अन व्हील्स गारिबो दङ जोंहा बे क'क्राझाराव जों जथेस्थ' एवार होबाय थायो आरो बिजनेसमेननि जथेस्थ' बिसोरनि सेम्पोलफोरखौ जोङो नायबिजिर खालामनानै एनालाइसिस खालामनो जों फाथायहरो आरो बेहाय जोङो मोजां परीक्षा निरीक्षा खालामनानै नायनानै बिथांमोनखौ जथेस्थ' जोङो मोजां एवारनेस होयो आरोखि दा बे हिसाबै वर्ल्ड फुड सेफ्टी डेखौ जोङो प्रथम देग्लाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जों खुंनाय जादों। ओमफ्राय अहा बोसोराव जों एसे प्रिपेयार खालामगोन देग्लाय जों एसेबां गिदिर खुंनो हायाब्लाबो जथेस्थ' जों लेंहरनायखिनिखौ मानसिफ्रा फैनानै जा बुंथिगिरि माखासे दङ ADC बायदेवजों लोगोसे नेशनेल चिल्ड्रेन साइन्स कंग्रेसनि कोअर्डिनेटर चक्रमणि ब्रह्मआबो जथेस्थ' बियो हेल्प होफैदों बिथाङाबो मोजां भाषण लाखिदों आरो सासे डक्टर दङ जोंहा IDSPनि डक्टर बिथाङा जथेस्थ' प्रिभेन्टिभ मेजार लानायनि सोमोन्दै दा मेडिकेलनि सोमोन्दै जथेस्थ' मोजां एडभाइस होलांदों बे हिसाबै जों जथेस्थ' दिनैनि फिसायब्लाबो जोङो मोजाङै खुंनो हादों होननानै जों आसा खालामो आरोखि न'निफ्राय बायजोआव ओंखारनाय लोगो गोबां सुबुंफोरानो बायदि रोखोमनि जानाय नंगौ बायजोआव सांग्रांथिनि सायाव बे बायजोआव ओंखारनाय समाव जोङो बेखौनो सानो जिहेथु रायजोफोरखौ जोङो जथेस्थ' माने जोङो टाउन सहरावल' होनो हादों जों दासिमबो गामि बाहागोआव जोंहा दा ओंखायनो जों ICDSनि हेल्प लादों दा ICDSआव वार्कारफोर थाङो जों एकदम रोबैजोबथारनाय बियन्ड दा रिच एरियासिम जेराव जों गावरि एरिया जोबथारनाय बिथांमोनहा बे वार्कार स्पिरिट जाहैदों हिसाबै बिथांमोनहा जोंनि एवारनेसखौ बिथांमोना जाहाथे होनो हायो आरो जोंहा मेन पावारा खम क'क्राझाराव बे हिसाबै जों बयखौबो हेल्प होयो आशा वार्कारफोर थाङो ICDSनि वार्कारफोर थाङो बिथांमोनहानो जाहाथे मोजां बे मिसनखौ होयो आरोखि मोजां बोसोनखौ आरोखि बेखिनि एवारनेसखौ जों खालामगासिनो दं। जानाय आदारनि सांग्रांथि हिसाबै आं बेखौनो आसा खालामो रायजोखौ खावलायो नायनानै एसे मोजां जानांगौ दानि जुगाव बहुद जिनिसा मोजांबो फैयो गाज्रिबो फैयो दा बिनि गेजेराव एक्सपायरि डेट नायनानै बुङोब्ला पेकेटिं आइटेमफ्रा माखासे एक्सपायरि डेट थायो दा बिसोरखौ नायनानै जानांगौ एक्सपायरि डेटनि सिगां थानायफोरनि डेटफोरखौ नायनानै जायोब्ला बेयाव मोनसे सुरक्षा फैयो आरोखि दा मोजां सेफ्टि मेजारा बेनो आरोखि जों बेखौ आसा खालामो जाहाथे नायनो सोलोंथों आरो बासिनानै जानो सोलोंथों रायजोफोरखौ बेखौनो आं आसा खालामो।
আজি আমি ইয়াতে বিশ্বৰ বেলেগ দেশৰ লগতে আমাৰ অসমৰ বিভিন্ন ঠাই ভাৰতৰ বিভিন্ন ঠাইত আমাৰ ফুড ছেফটি ডে পালন কৰা হৈছে। আমি আজি কোকৰাঝাৰ ইয়াতো বিশ্ব ফুড ছেফটি ডে খাদ্য সুৰক্ষা দিৱস পালন কৰিছোঁ আৰু আমি ইয়াতে বিভিন্ন ফুড ছেফটিৰ লগত জড়িত বিভিন্নজনক ডক্তৰৰ পৰা আদি কৰি আমাৰ ষ্টুডেণ্ট বা আমাৰ ICDS প্ৰজেক্টবিলাকৰ যিখিনি ছুপাৰভাইজাৰ মধ্যাহ্ন ভোজনৰ যিখিনি প্ৰিপাৰেশ্যন কৰা কুকসকলৰ 2-এজন লগতে আমাৰ ৰেষ্টুৰেণ্ট বা আমাৰ ব্যৱসায়িক সন্থা সকলোখিনিকে আমি ইয়াতে সামৰি লৈছোঁ আৰু তেখেতসকলৰ কি কৰণীয় সেইখিনিৰ বিষয়ে আমাৰ বিভিন্ন বক্তাই তেওঁলোকক বুজাই দিয়া হৈছে। আৰু আজি আমাৰ এইবাৰৰ ফুড ছেফটি ডেৰ আমাৰ হৈছে যে থিম হৈছে আমাৰ ফুড ছেফটি প্ৰিপেয়াৰ ফৰ দ্য আনএক্সপেক্টেড, মাইল্ড অৰ চিভিয়াৰ যি নহওক আমাৰ প্ৰিপেয়াৰ ফৰ দ্য আনএক্সপেক্টেড। সেইকাৰণে যেতিয়া আমি খাদ্য গ্ৰহণ কৰিব যাওঁ বাহিৰত ওলাই, ঘৰত প্ৰিপেয়াৰ কৰা খাদ্যটোৰ কথা বেলেগ, সেইটো আমি খাওঁৱেই, কিন্তু আমি নৰ্মেলি যেতিয়া আমি বাহিৰৰ পৰা খাদ্য গ্ৰহণ কৰিব যাওঁ আমি ফূৰ্তিতে যাওঁ বা কোনোবাই আমাক ইনভাইট কৰিছে, ডাঙৰ খানা পাতিছে বা বিয়া হওক বা মৃতকৰ আমাৰ ইয়াতে চলে সেইবিলাক, আমি তেতিয়া এটা এদিত খাবলৈ যাওঁ, খাই উঠি যদি আমাৰ তাৰ পৰা যদি আমি এক্সপেক্ট কি কৰোঁ যে আমাৰ ভালৰ কাৰণে খাদ্যটো গ্ৰহণ কৰোঁ, কিন্তু আনএক্সপেক্টেডৰ কাৰণেও আমি নিজকে প্ৰিপেয়াৰ কৰি ৰাখিব লাগিব। যদি আমাৰ কিবা ধৰণৰ খাই অহাৰ পিছত আমাৰ কিবা এটা অসুখ হ'ল, আমি সেইটো ইগন'ৰ কৰিব নালাগে, আমি ওলাই যাব লাগিব, মেডিকেল ছেক্টৰৰ লগত ডক্তৰৰ তাতে যোগাযোগ কৰিব লাগিব, কাৰণ আমাৰ সেই সামান্য সেইটো বুলি ভাবি থাকিম, কিন্তু সেইটোৰ পৰা আমাৰ ডাঙৰ এটা বিপদ হ'ব পাৰে। আৰু সেইদৰে আমাৰ প্ৰত্যেকজন আমি আজি ইয়াতে মিটিঙত থকা প্ৰতিজন ৰেষ্টুৰেণ্ট স্বত্বাধিকাৰী হওক বা ব্যৱসায়িক প্ৰতিষ্ঠান হওক, তেওঁলোককো আমি অনুৰোধ জনাইছোঁ যাতে অলপ ব্যৱসায়িক লাভৰ কাৰণে তেখেতসকলে যাতে এক্সপায়াৰী হোৱা খাদ্য বা বিভিন্ন বেয়া খাদ্যখিনি আমাক বিক্ৰী নকৰে, কাৰণ জনসাধাৰণে যেতিয়া পইচা দি কিনি খাবলৈ যাব, আমাৰ জনসাধাৰণ এতিয়াও ইমান শিক্ষিত হোৱা নাই যে তেওঁলোকে গৈ পেলাই বস্তুটো আমাৰ এক্সপায়াৰী ডেট চাই, আমি যদিও কিনিব লাগে, কিন্তু আমাৰতো গাঁৱৰ মানুহখিনিয়ে ক'ত এক্সপায়াৰী ডেট চাই কিনে, তেওঁলোকে নিকিনে। গতিকে আমাৰ ব্যৱসায়িক প্ৰতিষ্ঠানৰ সেইটো আমাৰ যে আমি এক্সপায়াৰী বস্তু কেতিয়াও বিক্ৰী কৰিব নালাগে, কাৰণ সেইটো খাই পইচা দি খোৱাৰ পিছত মানুহজনৰ যদি বেমাৰ হয়, তেতিয়া আমি মৰেলিও আমি নিজকে ৰেচপনচিবল বুলি ভাবিম। গতিকে এই বিষয়ে আমি তেখেতসকলেও আমাৰ লগত খুব ধুনীয়া কৰি সহযোগ কৰিছে আৰু আমাৰ কোকৰাঝাৰৰ পৰা হয়তো আমি আশা কৰিম যে আমাৰ কোনো ধৰণৰ খাদ্য ৰিলেটেড, ফুড পয়জনিং ৰিলেটেড আমাৰ কোনো ধৰণৰ যাতে আমাৰ সেনেকুৱা ইনচিডেণ্ট ভৱিষ্যতেও নহয়।